आंनि भिडिअ नायगिरि आंखौ मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं सेराव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैदों, जेराव आं नोंथांमोननो दासान्दि सोलिबाय थानाय भारत हादर आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहानि बागै मोननैसो फिसा फिसा आपडेट लाना फैदों। आरो बेनि अनगायैबो जिहेतु जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोननैसो आपडेट होदों, बेनि सायाव आं नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना जास्ट भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो गासिबो बुजिनानै मोनगोन। जों बयबो मिथिखायो बोथोरानो ओरैबायदि गरमखा, आरो ओरैबायदि गरम बोथोरावबो माने दा हादराव ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारिया सोलिगासिनो दङ, जाय थासारिया दानो जोबनायनि लामायाव गैला लोगोफोर, मिथिबायना? एकदम माने दानो दावहाया गोगोम जासिगोन आरो गोगोम दावहा जानानैसो थांसिगोन दा माने। दा आरो मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा जे जायखिजाया गंनै हादरनि गेजेराव जुदि माब्लाबाफोर दावहा जायोब्लाथाय अब्ला बेवहाय जों जेब्लायबो गोसोआव लाखि जे खहाया गंसेल' हादरनि जानाय नङा, गंनैबो हादरनि खहा जागोन। बेनिखायनो दासान्दि माने दा पाकिस्ताना माने दावहाखौ ड्रप खालामनो थाखाय माने दोनथ'नो थाखाय बेफोरबायदि खावलायगासिनो आरो, मिथिबायना? निउसफोराव बेफोरबायदि नुगासिनो। दा जोंनि भारत हादरजोंथ' गोबां हादरा माने मा होनदो सापर्ट दं, आमेरिका हादर बायदिफोराबो सापर्ट दं, नङा होमबा? थ' बिदिब्ला दा पाकिस्तान बायदिखौ जों खोमोरनो थाखाय बारा गोबाव सम नाङा। खिन्थु बिदि होनानै जे जोंनि हादराव जेबो खहा जानाय नङा बेबो नङा, मिथिबायना? जोंनि हादरनि माखासे मानसिफोराबो थैगोन, जेरै दाख्लै बावैसो LOCआव, नङा होमबा? 7 तारिख खालि जेब्ला माने अपारेशन सिन्दुर हगारनानै होयो, बै सानखालिनि हरावनो माने पाकिस्तानी आर्मिफोरा माने पुरा आन्धाधुन गुलि खालामदों आरो माबायाव LOCआव, लादाख आरो जिहेतु POK नि गेजेराव थानाय सीमा LOC, नङा होमबा? लाइन अफ कन्ट्रल, बेयाव माने पुरा गुलि गावस्रानानै होबाय, मिथिबायना? जायनि जाउनाव 15 जन पाब्लिकफोरा थैदों, जेराव माने गथ'फोरबो दङमोन, आइजोफोरबो दङमोन, आरो माखासे हौवा मानसिफोरबो दङमोन आरो गासिखौबो गोरोबनानै माने 15 जन मानसि दं। आरो बेनि अनगायैबो जिहेतु जोंनि भारतनि आर्मि, नङा होमबा? जोंनि हादरनि आर्मिफोर 7 मानसि जिउ लावनांदों, माने जिउ खोमानांदों आरो दै, शहीद जानांदों। बिदिब्ला साननानै नाय, दावहा जायोब्ला मोनसेल' हादरनि खहा जागोन बे नङा। खिन्थु बिदि बुंनानै जे दायनिगिरिखौ बारग' होनांगौ बेखौ बुङाखै, बुंनायनि ओंथिया बे नङा। जिहेतु जाय दायनिगिरिमोन बेखौथ' जों पुरा फोजोबस्रांबाय होननानै बुंजायो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु 7 तारिख खालिनि हराव जेब्ला जिहेतु जोंनि हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनाय जायो, नङा होमबा? अब्ला बै हरखालि स्पेशली जोङो उदखारिफोरा थानाय जिहेतु केम्पफोरखौल' टारगेट खालामनानै फोजोबस्रांनाय जादोंमोन। जिहेतु जोंनि भारत सरकारा एबा जिहेतु जोंनि आर्म फर्सेसआ माने दाय गैयै सुबुंफोरखौ, इनोसेन्ट मानसिफोरखौ माने फोजोबनायनि जेबो थांखि लायाखै, आरो बियो मोनसे धोरोमनिबो बेरेखा, माने जों बेखौ लुबैयाखै। खिन्थु उदखारिफोरा माने जोंनि हादोराव 22 एप्रिल खालि धोरोमनि मुङाव माने जोंनि टुरिस्टफोरखौ जिउ लादोंमोन, जायनि जाउनाव फिन जाथाय होनो थाखाय जिहेतु जोंनि भारत सरकारा थिग बेफोरबायदि थिरांथाखौ लादों आरो दा लागासिनोबो दङ, जायनि उन जाथायखौ दा मोननांदों पाकिस्तान हादोरा, नङा होमबा? दा बेनिखायनो माने गिना थाबाय, समखिनानै थाबाय। खिन्थु अब्लाबो दावहाया जानायनि पुरा 100% सम्भावना दासिमबो दं, गोगोम लड़ाई जागोन आरो। मानो होननानै बुङोब्ला जिहेतु पाकिस्तान हादरावबो गासै 170टा निउक्लियार बम दं जाहैबाय आरो। खिन्थु बिथांमोना मोनसे रावखौ बावगारदों जे बिसोरनिख्रुइ बांसिन जोंनि हादराव दङ 180निख्रुइबो बांसिन, लगभग माने 200टा दं जाहैदों आरो जोंनि हादराव। ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव बम, नङा होमबा? जाय बुस्थुखौ माने हगारनानै होयोब्ला पुरा लाख लाख मानसिया थैगोन आरो। बाय चान्स जुदि जोंनि हादोरा बिथांमोनाव हगारना होयोब्ला बिथांमोननि धेर मानसि जिउ खोमानांगोन, नङा होमबा? उदखारिफोरजों लोगोसे पाब्लिक साधारन मानसिफोराबो। आरो बै जिनिसखौनो जुदि गावसोरबो जोंनि हादराव हरोबा जोंनि हादरावबो माने गोबां मानसि थैनांगोन आरो दै। थ' बेनिखायनो बुंदों आं, जिहेतु दावहानि उन जाथाया मोनसेयावल' खहा जाया, मोननैयावबो खहा जागोन। नाथाय मोनसे रावखौ जों जेब्लायबो गोसोआव लाखिनांगोन दि दायनिगिरिखौ जोङो माब्लाबाबो साजा होआलासिनो बारग'नो होनाङा। जेरै जिहेतु जोंनि हादोरा POK आव थानाय बेसेबां उदखारिफोरनि केम्प्स दङमोन, गासिखौबो सिलिंखार खालामजोब्बाय। दा बिनिनो बेरेखा होखारनो थाखाय, बिनिनो फिन जाथाय लानो थाखाय जिहेतु जोंनि हादोरजों आरोबाव माने ड्रन हरलाय, मिसाइल गावलाय खालामगासिनोमोन जोंनि हादोराव, खिन्थु मोनसेबो साक्सेस जायाखै आरो। माने जोंनि इन्डियान आर्मिफोरा माने गासिखौबो गावख्लायजोब्बाय, माने हायाखैसै, मोनसेबो जोंनियाव बेरहोनो हायाखैसै, मोनसेबो जिनिसखौनो माने खहा खालामनो हायाखै। खिन्थु जोंनि हादरा माने बहुत खहा खालामनो हाबाय आरो दासिमहालागै, आरो उनावबो हागोन, बे मोनसे सैथो रावखा आरो।
दायो बिदिब्ला जों बेखौ बुजिखाबाय जे जायखिजाया गंनै हादरनि गेजेराव दावहा जायोब्ला मोननैबो हादरनि गेजेराव खहा जागोन आरो दायो नोंथांमोना बे रावखौ एसे बुजिनो नाजागोन जाय जाय बिथांमोननि न'खराव रौनिया हानजायाव जइन दङ नङा होमबा आर्मियाव दङ BSF आव दङ CRPF आव दङ नङा होमबा दा बिथांमोननि न'खरनि मानसिफोरा मिथिगौ दा बिथांमोननि गोसोआव माबायदि मोनसे गिनाय फैयो गोसोआव नङा होमबा मा जासै थिग बेफोरबायदि आरो आচ্ছা जेखियानो जादोला ओरैबायदि मोनसे खोथा दा बुंनोसै आं जितु जोंनि आसाम रायजोआव दासान्दि हेमन्त बिश्व शर्माया जितु जोंनि गिबि मन्त्रि बिथाङा मोननैसो राव बुंदों जिहेतु जों बेखौ जेब्लायबो फालिनांगोन नङाबाथाय अलखदाव गोग्लैगोन जों पाकिस्तानखौ जों जेब्लायबो जों सापर्ट होनो मोननाय नङा बायचान्स जुदि नों माबा मोनसे नारा होफ्लाङो नङा होमबा पाकिस्तानखौ जै होफ्लाङो अब्लाथाय आथिं बुफायगोन होनना बुंदों मिथिबायना मामाया आथिं बुफायगोन खिन्थु मानसिया गरम बुफाय जामार जागोनबो मिथिबायना आरो मोनसे राव जिहेतु जोंनि दा आसामाव दा बैसागोनि सिजन नालाय फांसन खुंफिननाय सिजन जादों तो जिहेतु बिहु फेस्टिभेलफोरखौ दा फालिथ'नो मोना 10 मेनि उनाव थानाय जेसेबां माने इभेन्ट्स दङ बैसागु फांसननि नङा होमबा बेखौ माने बन्द खालामथ'नो होदो आरो तो बेजों लोगोसे दिनै भिडिअ बन जोब्बाय गोजोन्थों।